फुजा समावसो जि गाज्रि जाना होबाय आंना सिथरानो सबाय बिमा बायदिसो नुदों गाज्रि नुवाखै माथो बोरैबा आंनाबो नै मोनसे जादों हायो सबाय बिमा जे एखे नुस्राबाय आंनिखौथ' हायो मोनसे दङ हेलौ एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर ओमफ्राय आंहा लोखि फुजायाव थांनो नागिरदों मानो होनबा आं नोंसोर दाख्लै देखायाखै होनबा डेक'रेसन खालामनायखौ दा बेयावनो आङो थांसै आरो बेलासिबो जाबाय नालाय नायनोसै ख्रिस्टि मोसानायबो नायनोसै ओमफ्राय मोनायावबो दसे थाबोनोसै ओमफ्राय नोंथांमोना जोंजों लोगोसे थौफाबाय थादो लोगोफोर आङो दायो फुजासिम सफैबाय ओमफ्राय आं नोंसोरनो देखायनो होन्दोंना फुजा जाबा देखायगोन होननानै ओमफ्राय सोरबा सोरबा नायनो बिदों नालाय फुजा जाबा देखायदो होननानै ओमफ्राय आङो दिनै देखायलांसै आरो दायो आङो हाबलांसै दायो आङो आइ बिमा लोखिखौ मान लाग्रोसै मान लाग्रोनायनि उनावहाय नोंथांमोननो आङो सोरगिदिं गिदिंनानै फुजाखौ देखायजोबसै आरोना बिनि उनावहाय आङो दायो आइ बिमा लोखिखौ मान लाग्रोसै आरो नोंसोरनो ख्रिस्टि मोसानायखौ देखायलांसै नायलांबाय थाबानो जाबाय फुजायाव
थानाय माला बिगासिनो ओमफ्राय दायो नागिरगासिनो नै एजों एन माबासो दंलाबायनो एन आंना फिसालाया एम थानाय माला बिगासिनो ओमफ्राय नागिरगासिनो दायो गावना नामा एम जग्रो नालाय मोननै जाबाय ने आंना ओमफ्राय दा हरावसो बिराद मानसि जागोन हराव बांसिन मानसि जायो बे फुल जाजोबगोन आरो गासिबो जायगाया हरावहाय जों दायो सानावबो बेरायफैबाय ओमफ्राय दा हरावबो खेबसे फैबावगोन आरो ओंखाम जाना फैनानै थांलाय फैलाय खालामगोन दा ओमफ्राय आंना फिसालाया एम गोनां माला नागिरगासिनो दायो आङो नागिरना होगासिनो आरो दखानावहाय माने बेना आंना फिसालानि नामा फार्स्टआव एम जगोन नालाय माला एम गोनांखौ बिगासिनो आरो माला लाबाय आङो नै फुजानि मोनसेबो लानाय जायाखै नालाय माला फिसा लाबाय आं नै बेखौ माने आंनि गस्ला गुफुरजों मेटसिं जानायनि गुफुरखौनो लाबाय आङो 시장이야 이거 지금 이정도 이거 뭐지? मा इन्टारेस्ट फुजा बेलाय ने बेफोर बिराद इन्टारेस्ट ने फुजाया बिलुनसो लायबाय लाला लादो सारियाव फै आङो 그저 되게 너 가요 불 가요 뭐샥 불나고라 혼자사가 이제 불이네요 이 신하고 신교사 잡아 구내가 आङो मोनसेबो मोनासै गेलेनानै आखायानो गोथैसो मा लाखो निहा बेखौ जायो मेथाइखौ बिदिखौ जानाङाहाय साव सावखौसो जानांगौ मामाया दे बेरायदो दे
लोगोफोर जोङो दायो मोनानि फुजा नायफिननोसै लक्ष्मी फुजाखौ ओमफ्राय जोंनाव सोर फैदों नुबायना जोंनाव फान्थावस्रि फैदों नाफाथिया आंखौ मादै लिङो बियो ओमफ्राय जोंहा जमा थांसै ओमफ्राय दा खेलाबो गेलेगोन ने खेला गेलेगोन आसान खेला गेलेगोन दाउदै खेला गेलेगोन दाउदै गेलेनानै मोननायखौ जोङो गब गब जाजोबगोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंना मोनसे बिराद गिदिर स्टर जादों बे फुजा समावसो जि गाज्रि जाना होबाय आंना स्टरानो सबाय बिमा बायदिसो नुदों गाज्रि नुवाखै माथो बोरैबा आंनाबो नै मोनसे जादों हायो नङा सबाय बिमा जे एखे नुस्राबाय आंनिखौथ' हायो मोनसे दङ गोसोम सोमनो बिराद गाज्रि फुजा समावसो बिदि जानांगौ ना नैलाय फान्थावस्रिनि बिब'बो दङ जोंजों आंजों आया मासे गाज्रि नुदों आंखौ नुवाखै माथो नोंहा बिउटिफुलखा बिउटिफुल जालायलायबावो आं बिराद गाज्रि नुदों नै आंहासो अबस्था गैया गारिखौ दोनखाबाय दा गारिखौ दोनबाय आंहा बिनानावखौ लोगो मोनदों आनैनि फिसाजो बिसोर लोगो मोनथारबाय नै फुजानि मोनानि फुजाखौ नायनो फैदों ओमफ्राय नैबे आगैखौ लोगो मोनबाय दा गोजोननाय मोनबाय आरो जाहा बैथ'आ बोरै नोंहा होमबालाय फैबाय थादो दे अयथासार मानसि नै गेट मोनबाय जोङो दायो फैदो फैदो खावलायनाय फुजासालियाव निसा नांनानै खना खनला मोसासालियाव खना खना मोसानाय रंजानायखौ जों कमिटिया बादा होदों बिथांमोना फोरोंजादों फोरोंजायाव फैनो थादों गाननाय नायदोंसै हा देलाय खोमसि नुदों र' देलाय देलाय गाननायलाय गाननायलाय लादो लादो बेखौनो लादो मोजां नुदों र' आंबो गाननाय नायदों दै देलाय बाना बाजाय थिंला साबोनबो दङ खिन्थु आं मोनाखै बेखौ नै बिसोरसो मोनदों नै बेखायनो जाय दाउदै मोनदों मालाय नाफाथिया जि फटक लागासिनो केरासो बासिनो नागिरगासिनो ओमफ्राय नै नाफाथिया मालाय सेलिब्रिटि नालाय माबा फटक लागासिनो
Ayo bapak anda kan bapak minggu ini. Dia bapak lagi. Sekolah. Sekolah aku mau nak bersih dulu kita. Sekolah usia bau le misalnya. Udah pasti ya orang ke. Pasti. Sampai bisa. बोथोरा अखा हाबाय एसे टाइम लानानै गाव गावबागाव मोजाङै जिरायना थादो थेवब्लाबो जोंहा प्रग्रामा सोलिलांबाय थागोन अखा हानानै नै गासिबो एब्रेजोबनांबाय मानसिफ्रा नायदो आयौ आयौ एम्फौफोरबायदि लोब लोबथार नै बिराद मानसि खाबाय